खुलुमबाय लोगोफोर आंनि इउटुब नायगिरिसिम गैयाबाबो आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय खावब्ला नुजाफैलायबाय लोगोफोर। दिनै नैबे भिडिअ'आनो जाहैबाय लोगोफोर जोंहा बड'लेण्ड टाइगारनि सायाव सावरायनाय। दिनै जायनि थाखाय बड'लेण्ड टाइगारा गोबां इउटुबारफोरजों रायजागासिनो दं, गोबां हिनजावफोरजों रायजागासिनो दं। मानि थाखाय नोंथांमोनाथ' सिगाङाव मिथिखाबाय जानांगौ बड'लेण्ड टाइगारा मानि थाखाय रायजाया, मानि थाखाय बुंजागासिनो दं दिनैसिम। बेखायनो दिनै बड'लेण्ड टाइगार आमायसोखौ आं बुंनो नागिरो। आमायसो नोङो बड'लेण्ड टाइगार नामखौ दालासै, नोङो गोदान नाम लानानै दिनै सोरखौबा रायनांगौबा रायदो, सोरखौबा बुंनांगौबा बुंदो आदा। नोङो बड'लेण्ड टाइगारखौ खोमोरदो, बड'लेण्ड टाइगारखौ सोरनोबा फानदो, मिथिबाय? नङाबा नोङो खालि बे बड'लेण्ड टाइगार नामै खारायबाय थाजागोन नोङो आमायसो। नोंनि बुंनायाबो एसे आलादा जायो। बड'लेण्ड टाइगार नाम लानो समाया, ओंखायनो नोङो नामखौ सोलायनानै लादो आदा। दिनै जायनि थाखाय गोबां इउटुबारफ्रा दुखु मोनगासिनो दं, जायनि थाखाय गोबां आइजोफ्रा नोंखौ थांखिनानै बुंगासिनो दं। बेनि थाखायनो आदा नोङो बड'लेण्ड टाइगार नामखौ सोलायनानै नोङो मा नाम लायो लादो, मिथिबाय? सानफ्रामबो खालि इउटुब फेसबुक खेवबानो नों बड'लेण्ड टाइगार, ओइ बड'लेण्ड टाइगार मोजां जादो, ओइ बड'लेण्ड उमुक बिदिल' होननानै खोनानो मोनसै आदा। ओंखायनो नोङो बड'लेण्ड टाइगारखौ अननानै सोलायदो, मिथिबाय? बिनिफ्राय गोदान नाम लानानै नोङो सोरखौ रायनो गोसो रायबाय था, सोरखौ बुंनो गोसो बुंबाय था, सोरखौ बखिनो गोसो बखिबाय था आदा, मिथिबाय? ओंखायनो बे बड'लेण्ड टाइगारखौल' एसे सोलायदो आरो, मिथिबाय? आंनि बुंनांगौआ बेनोल', बारा गोबाव नङा आदा। बेयावनो दोनथ'नाय जाबाय। खुलुमबाय।